Welcome guys, this is Pimoto Vlog 077 आरो गोजोन फुंबिलिनि गासैखौबो हामलायनाय जासिहरबाय। आं फ्रान्जय बसुमतारी। दिनै आं बेसेबांबा गोबावनि उनाव मोनसे समायना खन्थाइ लाना फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन आरो लाइक कमेन्ट शेयार खालामगोन। दे बिदिब्ला फारियै खोनासंलांदो आरो बुजिनो नाजादो। खन्थाइनि मुं नोंनि अनगा। बियो सानो जे गासैबो मोजाङैनो दं, जेराव मिनिनायल'ब्ला आंनि महराव सिरि दं, जेबो जाहोनजों रावबो। सोरबाथ' फैदो फुंबिलि सोरां आंनोबो। गोरबो बिखायाव दं गोबां सुथुर मोनदांथि हायै महरनि। जुजिखांबाय आं हाजार बार बुजायनो, नाथाय बियो जुजिथाबना दं जे आंनि गोथै सोलेरखौ साजायनायनि थांखि लानानै। गोरोन्थिया आंनिमोन जे आं बेखौ मानियो। दाथ' निमाहा होदो, आं निमाहा बियो। आं सहायनो हाया बेयाव जेराव नों गैया। नोंथ' बुजिनो नाजा, आं जेबोखौनो बुजिनो हाला। नोंनोथ' बुंदोंमोन आंखौ गोजोनै थाजानो लुबैयो। नै मा जाखो? जिलिद गावनाय बायदि बार बार आंनि गोरबो बिखायाव। दान्दिसेथ' सम हो नों आंनो। आं बेखौ नागिरगोन जे नोंनि थाखाय रावबो होफेरैखौ। समाय लायो आं, निमाहा होदो। आंनि सायाव एसेबो फोथायनाय गैया नामा? उन्दुनाय गैला आंहा सान हर, मेगनाव मोदै सिरि सिरि थाखोमाना गाबनाय आंनि एसेबो नुवाखिसै। गासैबो सिखिरि सुबुंफोरनि नोजोराव मेंबाय आं मिनिफ्ला मिनिफ्ला। आंथ' नोंनो आंनि गासैबो लोरबांथिखौनो फोरमायदोंमोन। आं सानदोंमोन बुजिगोन आरो आंखौ बजबगोन। सानदोंमोन जे नोंहा आंनि थाखाय बांसिन सिन्ता दं। नाथाय दिनै आं बुजिबाय जे नोंनि नोजोराव आं जेबो बेसेन गैया। थेंक इउ। एसेनोसै, गोजोन्थों।